लोगोफोर आं दुंफाव बयजोंबो अनजाथाव लोगोसे नोंथांमोनखौ जोंनि लाब्रा बड' कार्टुन चेनेलाव गासिखौबो बरायनाय थाबाय आरो जाय बिथांमोना जोंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै बिथांमोना जाहाथे साबस्क्राइब खालामनायजों लोगोसे लाइक एन्ड शेयार खालामो आरो बेल बटनखौ थुनानै गालांनो दाबाव थुनानै गालां दानो दिनैनो दामखौल' जोबना गालां जाहाथे जों भिडिअ हगारोबा नोंथांमोना जोंनि भिडिअफोरखौ फार्स्ट नुगोयो so thank you मा जादो मा नांगौ नोंनो मिनि मानो माबा मोनसे नांगौ जायाखै नामा औ नोंथ' ओरैनो आंनि खाथियाव फैया दा माबा मोनसे नांगौबासो आंनि खाथियाव गोदै मिनिफैयो नों हाजिजि ना मा नांगौ जेबो गैया आंनाव नोंनि गस्ला गाननो मोन आङो नों गस्ला गोमा होआ माथो आं नोंनो आंनि गस्लाखौ गावबा गावनि गस्लाखौ गान आंनि गस्ला गाननो मोना इयाव नोंनि गस्लाखौ बिबालाय माथो नों होआ गाननो आंनि गस्लाखौ मानो बिनो फैदोंमोन गानाबा आं नोंनि गस्लाखौ आंनानो मेरला गस्ला दङ गावनावल' गस्ला थानाय बायदि खालामथारो बेयाव माखौबा मानो दा आंनाव भिखारिफोर बायदि बिफैदों नोंनि अल मडेलनि गस्लाखौसो खोब गानगोन आं मानो बागान आंनि गस्लाखौ बासिन फैयो आंनि गस्लाखौ बिफैयो मोना माथो गावनि गस्लाखौबो गानबा दाय जायो फन हरदों र' नायनां आननोन नाम्बारसो माथो हेलौ सोर कमेन्ट्रि आं सिनाया मा सोर कमेन्ट आं गेमस्रि नङाथ' सोर गेमस्रि आं सिनायाना इउटुबार ओमफ्राय आंखौलाय मानो गेमस्रि होनदों नोंलाय आंनि मानसिया एखे बिजों नङाहाय मा आंनि माथोआ आंनिखा मालायजोंलाय मानो एखे खोनानांगौ जाखो नोंलाय आंनो फन हरनांला दिनैनिफ्राय दे गेमस्रि नङा आङो रं नाम्बार आंनि माथोखौलाय गेमस्रि बायदि खोनायो होननानै दावराव खालामबाय थायो मानसिफ्रालाय दै आंनि माथोखाथार बेखौनो एखे होनबाय थायो दे एखे खोनादोंबालाय माथो खालामनो आरो थायोबो ना मालाबा माथोफोराबो एखे ओंखाम जानोसै लासिंसिंनो गाननाय गस्लाखौनो गानबाय थाना बेरायनांगौ आरो दा मा गस्ला गानना बेरायहैनो दे आङो दै गांसेबो गस्लायानो गैया माबा र' गोजा कालारनि गांसे गस्ला दङ ना बेखौनो गाननो आं आयौ माथो गैबावा आं दाखालिसो सुनानै दोनथारदोंमोन माथो सुनानै बेयावनो लाबोनानै दोनफैदोंमोन आं बहा थांखो माथो बेयावनो दोनफैथारदोंमोन आं ओइ आंनि गस्ला गोजा नुदोंना आं नागिरबाबो मोनाखै माथो दाखालिसो सुनानै फोरानना दोनदोंमोन आं बहा थांखो आयै आं बानानै लादोंना बिखुङाव नै नायफै बिखुङाव दङ आंनाव माबा मोनसे सोंबाथाय माबा मोनसेसो बुंहरखायो सोंनायानो मोजां बेनावबो आयौ माथो आंनि गस्लाखौ गाननानै बेरायहैदों बियो आरो फेसबुकआव फट' होलायबावदोंसो मालाय आंनि गस्लाखौ गाननानै र' आंनाव सोङालासिनो आंनि गस्ला गानलांदों बियो र' आरो आं दिनै फैथोल' बियो माबायदि आंनि गस्ला गानना थांदों सोङालासिनो आंनाव नों मेथाइसो खनना फैबावदों लाजियाखै नोङो आंनि गस्लाखौ गानना थांदों नोङो आंनाव सोङालासिनो दाखालि आंनि सेन्देलखौ गाननानै थांदोंमोन माथो हाब्रु गोजा खालामनानै लाबोदों आं माबा मोनसे बुंदों आरो गानखौ गाननायखौबा दाय जालायदों माला हाब्रु गोजा खालामना फैनाय एसेल'सो हाब्रु नांदों दा बेखौलाय आंलाय सुनानै आराम साफा खालामनानै होखादों माथो नोंसो आंनि गस्लाखौ गानबाथाय मैला खालामनानै होयो मैला नांजोबो आरो आफाखौफोरा जि मोनामो नों गानबाथाय गस्लाफोरा आरो नों सुना होयो आंनो सुना होयो मालाय आराम सुनानै दोनबाय गाननानै थांबाय आरो नोङो मानो बिदि खालामदों नोङो जल्दि खुनानै सुना हैफिन आंनो दानो नांगौ आंनो दिनै खेबसे फार्स्ट गाननायखौनो दाय जादोंना नोङो आंनिखौबा नों गानै थांबाय थायो बेनिफ्राय आं जेबो बुङा ओमफ्राय गावनि गांसेल' गानलांनायखौनो दाय जाबाय नोङो गोजा आंनि गस्लाखौसो गानो नोंनि गस्लाखौ मालाबाबो गानखाया आङो मालाबा गांसे गाननो बिबाथाय 10 बार बिनायफोर बायदि खोथा बुङो नोङो आं नोंनि गस्लाखौलाय माला गानसिनाय नोंसो आंनि गस्लाखौ गानै थांबाय थायो सोङालासिनोसो गानलांबावो नोङो बुंनो थाङोबा हिसाबा नोंनासो बांसिन ओंखारगोन मिथिबाय बारा बखिबाय थाना आयाव गस्लायानो गांसेबो मोजां डिजाइननि गैया गोदोनि फुराना अल्ड मडेलनि गस्ला गोजा बेखौ लाना दुगिबाय थायो मा बुंनो नोङो अल्ड मडेलनि गस्ला आंनि अल्ड मडेलनि गस्लाबालाय नों दिनैलाय माने बे अल्ड मडेलनि गस्लाखौ गानना थांदों जल्दि दानो गस्लाया होनखाबायना आङो आंनि अल्ड मडेल गस्ला ना जल्दि होआनो आं गस्लाखौ नोंनो फुवानो मा खालामगोनसो होनदों नों आंखौ मा खालामगोनसो होनदों ना र' खिन्थिनि आंबो नायनि ना नों मा खालामो दे नायनि आंबो बिब'जोंनो उल्था मारना नों एसेबो लाजिया नामा बिब' होननानै एसे मान सनमान लाखिनांगौ बेखौ रोङा नों बिनानाव नालाय बिनानाव बायदि थाना नोङो बिब' नालाय बिब' बायदि थाना बिमा जानो नागिरना नों मिथिबाय नों आंनि बिमा नङाथ' सब समावबो नों आंनि सायाव हुकुम सालायबाय थानो नों सोर जायाखै बे दाउज्रोम मानैया गावनो नांलायलायबाय थायो बिब' बिनानाव नङि बायदि बिहारिनि फिसाफोर बायदि आयौ रोंला आं बिसोरखौ रोंमारला आङो दाउज्रोमफोर मा जालायदों नोंसोर मा दावराव मावनो थिनबाथाय एकदम सिरि लोमजाफ्लागोन उदै साफ्लागोन दा दावराव जादों मावनो खामानि गैयैखाय दावराव जाफ्लादों नोंसोर दा आब' आंखौ बुनो नागिरदों आखाइबो थिखोनो आंखौ बुनो होननानै मा नोंखौ आं बुनो नागिराखै बुयैसावनो नों
आइनो खोन्थाहरखादों हा गिदों नामा गिबाय नोंखौ गिनो आङो नोंखौ बालाव गियां नोंखौ मिथिबाय जल्दी गस्ला खुन्दोंना आरो गस्ला सुइदां आंनो दाननांगौ मिथियां फाप्पिफोर मा जालायबाय थादों हा सैमा अमाफोर बायदि मानो रायलायबाय थादों नोंसोरो हा नाथाय आब'आ गस्लाखौ दानो नांगौनो बेनो आं दिनैल'सो गाननानै थांबाय बेखौनो दाय जादों मानो जाया आं गस्लाखौ एथ' आराम सुनानै दोनदों गानलांनो होननानै दिनै गाननो होननानै बेखौनो बे गानबायबा आरो आंनाव सोंनानै गाननांगौना आंनाव सोङालासिनो मानो गाननाय बेलाय नोंसोर अनलायलायनानै रानलायलायनो हाया जिफोरनि थाखायबो नांलायलायनो मा हो नांलायलायो हौवा सासेनोल' हरगोन आं नोंसोरखौ नांलायहैबाय था जेरैबो सान्थि गैया न'आवबो थिगसे खामानि मावनांगौ आरो नोंसोर सानैनि नांलायनायखौबो खोनासंबाय थानांगौ नामा हो मालायनि फिसाफोरखौ नायथां खथ्थ' सना मालाय अनलाय थालायो बिसोरनि खामानि मावनाय दांनायफोरखौ नायथां बिसोरनि अनलायनायखौ नायथां नोंसोरखौसो नुबाय आङो मा जानानै जोनोम होआमोनथाय आं नोंसोरखौ मा जानानै जोनोम होआमोन आं सोंबाथाय आंनि गस्लाफोरखौ गाननो होखायो माथो बे सोङालासिनोसो गानो आरो गावनिखौथ' गस्लाखौ दांनोनो होआ माथो गावनि गस्ला दांबाथाय हराल' जाखायो माथो बिनि गस्लाखौ गानफेरनो मोनाखै आं दिनैसिमबो आं बेनि गस्लाखौ गानबाबो साफा सुनानै होखायो बेसो आंनि गस्लाखौ सुनानै साफा सुफिननो होनानै रोङा मैला खालामनानै होजोबो बेनिखायसो आं मालाबा गाननो बादा होयो दा नङा माथो आंसो बेनि गस्लाखौ गानबाथाय आराम सुनानै आयरन खालामलायनानैबो होलायबावो बेसो आंनि गस्लाखौ गानबाथाय एकदम गाज्रि खालामनानै होखायो दाखालिबो आंनि स्कार्टखौ गालांनानै जाहायथा होजोबनानै लाना फैदों ओमफ्राय दा गानजालाबो ओमफ्राय सामथायबो हाबहोजोबनानै लाना फैयो हाफैफिलै गस्लाखौ गानबा गाननानै मानो मोजाङै जोथोनै गाना मा बेलाय हा बे स्कार्ट गाननायानो हान्थुसि मालागि नोंना सामथाय मोनहैयो जे हा बे सामथाय बोरै मोनहैयो नोंना गाननायाबोथ' गुसुंसो गानखागोन मालाबा गोलाव गानफेरो जानो हा खान्दाला खुन्दिलि बाथा बुथारसो गाननानै थाङो हा बेखौबो फिसाजो गिदिरखौबो बांसिन मोनगोन आरो आंखौल'सो रायो दा नोंलाय नोंखौलाय अना नोंखौसो बांसिन अनो माथो आयालाय सानैबो आंनि खर'आव जिरायनानै थाबोदो नोंसोरो हा बुंबाथाय बेखौबो बांसिन अनो बेखौबो बांसिन अनो नोंसोर सानैखौ रोंला आङो देनां हाबा हरखांबासो मोनथिगोन दा नोंसोर बिमा बिफानि हटेलाव थाना नांलायलाय आयथा मिथिबाय अनलायनोथ' रोंखायानोसै खालि नांलायनाय मावनो दांनोबाथ' रोङा मावनो दांनो खिथाबाथाय खर' साफ्लागोन सासेया उदै सागोन हो मिथिखागौ आं नोंसोरखौ मिथिखागौ दा गस्लानि थाखायसो नांलायफादों नोंसोरो नांलायफ्लादों नै नोंसोरो जोंनाथ' मावखायो आं थोरसिबो सुखांबाय अमाबो आदारबो होबाय बेमा मावदों माथो जेबोखौनो मावा खालि देलाय थांगोन बेनिफ्राय बेरायनानै फैगोन ओमफ्राय ओंखाम जाफैगोन ओमफ्राय दलर उन्दुना थागोन आंहासो बांसिन मावनांगौ माथो मैया माथो आंना गोरान बाथोन देदों हा आंनि मावनायाबो जेबो मावनाय जाया नामा गोरानानो थाहा बाथोन देनायानो जायो नामा नों ओंखाम ओंख्रि संदों नामा आंलाय माथो दाखालि ओंखाम ओंख्रि संदों नों संदों नोंसोरो जानो गोनां उदैनि ओंखाम खबसेनि खामानि मावनायखौबो नोंसोर दाय हमलायलायबाय थायो बे बांसिन मावदों आं बांसिन मावदों जालायलायबाय थायो हो थाङैथ' बिमानियासो बांसिन गोलैयो माथो हो मा मावनानै जाहोसोदों नोंसोरलाय मालाय फिसाफोरखौ नायथां फुंबानो अमा आदार थोरसि सुयो सिथ्ला मालाय बिमा बिफाखौ ओंखाम ओंख्रि संनानै जाहोयो नोंसोर गावसोर सानैनो नांलायनो थोआ बिहारिनि फिसाफोर बायदि सानफ्रामबो दाउ अमाफोर बायदि सैमा अमाफोर बायदि अरलायलायबाय थागोन बेखौबो बारा जेबो होनलाया आया आंखौबासो एसे दाय जायो बेहा मेसेज खालायलायबाय थायो हौवाफोरजों फन रायलायलायबाय थायो हरावबो थिगसे फन रायलायलायबाय थायोथ' बेखौबा जेबो होना आंखौसो नुदों नोंबोथ' माथो आइनि मबाइलनिफ्राय सिरि फन रायलायहरखुमाबाय थायो आंखौ मिन्थिया सानदों नोङो हा मिन्थिजोबखायो आं नोंसोरखौ खालि फन फरायनाय धान्दायावथ' गैखाया खामानि मावनाय धान्दायावथ' गैखाया खालि फन हौवाफोरजों रायलायनो मोनबानो उदै बुंजोबखायोबालाय ओंखामखौबो जानो गारदो नोंसोरो खालि फनावल' थालायबाय थादो फनावनो रायलायनानै मोनजायोबालाय ओंखाम ओंख्रिखौबो जानो गारदो मिन्थिबाय जानाय दोननायखौथ' बुंखानो नांला खालि गुसुं हा आरो बिनि सायाव नांलायबावनाय मानो दांनोखौथ' उदायनो रोंला जेरावबोथ' खामानि जला दानो नोंसोर बिमा बिफाना आमोलाव नांलायलायबाय था देनांसो मोनगोन नोंसोरो बिहाव बिखुनजो न'आवसो मोनगोन दा नोंसोरलाय नांलायबाबा दिगदारसो दङ सानैखौबो हासिबजों जारिफैगोन आङो जल्दि ओंखाम खुना दोनदो ओंखामा जाहैफै नों मानो आंनि फन रायलायबो खोन्थानाय नोङो दाखालि रेल साइथिंआव बेरायनो थांनाय दैमा गाथोनथिंजाय बेरायनो थांनायखौ आंखौ नुवाखै सानदों आं मिन्थिजोबखायो आं आइनो खोन्थानांगौबा नों आइजों बुजागोनसो मिन्थिबाय अननासो खोन्थायाखै आं नोंखौ जाबाय बारा खोथा बुङा आं गस्लाखौ सुनानै दोनफैसिगोन दे गानला आं नोंनि गस्लाखौ दिनैनिफ्राय आरो नोंनि बे गस्ला गाननायखौ नांला आंनो गोदान गस्ला बायना होफिनाबा गग'आ नोङो लिपस्टिकखौबा गाननो काजलखौबा दांनो ओमफ्राय मालायनि गस्लाखौबा सिरि गानखोबाय एबार गाननानै थांना नोंनि गस्लाफोरखौ बिसि होननानै दोनगोन आं मिथिबाय जो उखारनाय आं गिया थेवबो ओंखाम जाहैनोसै आंहा सिउरथालै बालि बिनानाव गैयाबानो मोजां जागौमोन आं हारसिंल' फिसा जानांगौमोन बिनानाव थानानै आंहा बेबायदिसो